आङो नैबे समाव रौता समष्टिनि UPPL नि सासे बिजाथि हिसाबै आङो खावलायनो लुबैगोन रिक्वेस्ट खालामगोन गभर्नमेन्टखौ जाहाथे नैबे जोंनि BTC आ 27 एप्रिलाव बिथांमोननि टार्मसा जोबनो थांगासिनो दङ। बिनि उनाव आं UPPL नि जानानै रौता समष्टिनि सासे बिजाथि जानानै आं लुबैजागोन जे फैबाय थानाय समाव 27 नि उनाव गभर्नरनि सासन जानांगौ जोंनि ओनसोलाव। मानोना जाय बिथांमोना दिनै गावसोरनि सासनखौ एक्सटेनसन खालामनो बिबाय थादों बियो मोगथां महर मोननाय नङा। खारन दिनै जों मिथिगौ कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दङ, इलेक्शन नटिफिकेशना सोलिगासिनो दङ। बे बेलायाव बिथांमोना साफा साफा बिजाथि, आं जेरै सासे बिजाथि बिथांमोनाबो सासे बिजाथि। बे बेलायाव आं लुबैदों जे 27 नि उनाव जोंनि ओनसोलाव गभर्नरा सासन खालामनांगौ। आरो गभर्नर सासन खालामनायनि उनाव जों नुनो मोनगोन जे बिथांमोननि जेसांखिनि जाख्ल'दोंमोन, बिथांमोननि जेसांखिनि कारापसन जानाय बियो गासैबो मोगथां महर मोनगोन। बेखायनो बिथांमोना गिनानै दिनै एक्सटेनसन बिबाय थादों। जों आसाम गभर्नमेन्टखौ, भारत गभर्नमेन्टखौ आरो गभर्नरखौ खावलायदों आरो बिथांमोनखौ जों बुंदों जे नोंथाङा गभर्नरा जोंनि बे BTC खौ 27 नि उनाव सालायनांगौ। आरो सालायखांनायनि उनाव नोंथांमोना रायजो राजाफोरा नुनो मोनगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव मोनसे कारापसन फ्रि मोनसे गभर्नमेन्ट जानो थांगासिनो दङ। जाय गभर्नमेन्टखौ जोङो UPPL आ सासन खालामगोन। आरो इलेक्शनाव जोङो फैबाय थानाय समाव BTR नि इलेक्शनाव जोङो UPPL आ देरहानाया रोखा जाबाय। दा बेखायनो बिथांमोना गिनानै जोंनि UPPL सासनखौ बा UPPL आ जे गभर्नमेन्ट खालामगौ बेखौ बिथांमोना गिनानै दिनै बिथांमोना एक्सटेनसननि खोथा बिबाय थादों। बियो बिथांमोननि साननाया जाफुंनाय नङा। दिनै जों नुनो मोनदों जोंनि ओनसोलाव बयबो हारि माहारि बयबो दिनै लोब लोब फैदों आरो बयबो दिनै परिबर्तननि सार्थआव रायजो राजाफोरा दिनै सोलायनाय मोनसे सरकार लुबैदों। आरो बे सोलायनाय सरकाराव जों बयखौबो बा जोंनि UPPL खौ दिनैनि नैबे समाव सरकार खालामनायखौ रायजो राजाफ्रा लुबैजादों। बेखायनो दिनैनि तारिखाव जों गभर्नरखौ नैबे जा मोनसे बुहुमनाङै मोनसे कर'ना भाइरासनि मोनसे गिख्रंथाव बेमार, बे बेमाराव जोङो बिनिफ्राय बारग'नो थाखाय इलेक्शनखौ जिहेतु इलेक्शन कमिशनारा फासयनानै होबाय। बे बेलायाव जोंनि नैबे BTC खुंथायाबो जाहाथे दा BTC खुंथायाबो जोबनो थांनायाव जाहाथे फैबाय थानाय समाव जे गभर्नरनि सासना जायो जों बेखौ लुबैजादों। ल'आ बयनिबो थाखाय, बिथांमोननि नोजोराव बिथांमोना बुंदों जोंनि थाखाय, जोंनि नोजोराव जों बुंदों जे जोंबो जा रुल्स एन्ड रेगुलेशन बेखौ नायजोबनानै नुबाय। आरो बेखायनो दिनैनि नैबे मोनसे गिख्रंथाव जाथायाव कर'ना भाइरासनि मोनसे गिख्रंथाव मोनसे जाथायाव जाहाथे इलेक्शन फाथिनाया एसे उसुबिदा जादों। बे बेलायाव जोङो लुबैदों गभर्नरा सासन खालामथों। गभर्नरा सासन खालामनायनि उनाव जों नुनो मोनगोन जे जोंनि ओनसोलाव मोजां मोनसे सासन बेबस्थाया फैगोन। बेखायनो बिथाङा जेखि बुङा मानो बिथांमोना बिथांमोननि लुबैनायखौ दिनै बुंदों। बेहाय बुंनायनि बयहाबो अधिकार दङ, बुंनायनि बयबो मोन्थाय दङ। दा बेखायनो दिनै बिथांमोना बुंदों, खिन्थु बिथांमोननि बुंनाया मोगथां महर मोननाय नङा। दिनै गभर्नरा 27 नि उनावनो जोंनि BTC खौ सालायगोन बियो रोखा जाबाय।